बर' हारिमुनि फोथाराव गिबिसिन आलायारन फिल्म दिहुननानै मैखोमै बिहोमा होबोबाय थानाय बिथां जोंदाव बड'सा दिनै आं बिथांजों फंनैसो बाथ्रा मिथिनो लागोन। बिथाङा 1986 इं मायथाइयावनो आलायारन फिल्म दिहुननानै बर' हारिमुआव मैखोमै बिहोमा जगायबोदों। जे बै समनि आलायारननि सावथुना आथिखालाव मा थासारियाव दङ आरो इयुन समावहाय बिथाङा माबायदि बिहोमा जगायलांनो सानदों बिथांनि बागै जोङो मोगा-मोगि बाथ्रा सावरायगोन। गिबियावनो नोंथांखौ इम8बर'ननिफ्राय हामलायथि होदों जे नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो आलायारन बर'नि गिबिसिन सावथुन दिहुननानै बर' हारिमुनि फोथाराव मैखोमै बिहोमा जगायबाय थादों आरो दिनैसिमबो बिहोमा जगायबाय थादों। जे बै समनि आथिखालनि नोंथांनि बे आलायारन सिनेमाया आथिखालाव मा हालोदाव दं? दिनै 2021 जाबाय नङा होमबा 1986 रिलिज जादों माने 35 बोसोर जाबाय आरो बे 35 बोसोरावबो जेला फिल्मखौथ' बिराद नायदों बर'फ्रा फार्स्ट 2-3 बोसोर 4 बोसोरसिम नुदों आरो दा फ्राय बे 30 बोसोरा 30 बोसोरा रावबो माने फिल्मखौनो आलायारनखौ नुवाखै। दा आं जेरावनो थाङो बावनो एकदम माने नुग्राफ्राबो बुङो नायफिननांगौ आरो गोदान नुयिफ्राबो बुङो नायनांगौ होननानै बिराद माबा आरो आलायारना एकदम माबा नायनो गोसोथार। दा दं आरो बे माबानानै दं गोलैसोनानै दं बे जिनिसा बिराद माबायै जेरै बे मोनसे गोदोनि मुर्तिफ्रा जे हा सिङाव गोलैना थाया होमबा बेबादि माने आलायारना गोलैनानै दं आरो दासिमबो माने दङ प्रिन्ट दं जों नेसनेल फिल्म आर्काइभआव प्रिन्टखौ बे जेला जों दूरदर्शनाव जमा खालामोमोन थराव बेसेबां 25 बोसोर बा 30 बोसोरानो जाहैबाय 30 बोसोरसो आगोलाव जों मोनसे प्रिन्ट 35 mm प्रिन्टखौ जों माने फिल्मखौ आर्काइभआव जमा थाथों होननानै जेन बर'आ फिल्मा जेन नस्थ' जाजाथों होननानै जों आर्काइभआव जमा होदों आरो बे आर्काइभआव मा खनसे गुवाहाटियावबो मोनसे आर्काइभ खुलिदों रिजिनाल बिसोर बिहैदोंमोन बिसोर हरजायाखै माबा टेकनिकेल प्रब्लेम दं होननानै हराखै आरो दा बेबायदिनो गोलैनानै दं उनाव खबर लादों थांनानै खबर लानाबासो मिथिगोन होननानै बुंनाय जादों। दा मोनसे गोजोनथाव खौरां बेनो जे जोंनि दानि गोदान बिटिआरनि माने माबा चिफ प्रमद बर' माने बे गभर्नमेन्टनिफ्राय ओरैबायदि इन्टारेस्ट लादों बे आलायारनखौ बोखांफिननांगौ आरो जेरैखि जाया बोखांनांगौ ओरैबायदि गाव बिनि स्पिरिटआ जुदि आलायारना गैलामोनबा गोमोरलांबायबा बेखौ रिमेकबाबो खालामनानैबाबो दुप्लिकेट खालामनानैबाबो खालामफिननांगौ। बे दुप्लिकेटनि प्रयजन गैया अरिजिनेल आलायारनावनो दं आर्काइभआव दं पजिटिभ प्रिन्टआ ओमफ्राय नेगेटिभा माने लेबरेटरियाव दं। दा लेबरेटरिया बन्द जाजोब्बाय दा बे जों लेबरेटरिनिफ्राय नागिरहैनांगौ। दा बिनि थाखायबो जोंना माने दानि गोदान सिबा माने प्रमद बर'आ बेखौ माने थांनानै खबर लाहैनांगौ होननानै एनि टाइम आरो दिनैथ' माबाथ' उइदिन फिउ डेज आरो जों मोनसे टिमा जों माबायाव पुनेयाव थांग्रोगोन। पुनेयाव थांनानै बे माबाया बे पजिटिभ फिल्मा मा अबस्थायाव दं बेखौ बोरै लाबोनो हायो बेखौ नाजागोन ओमफ्राय आरो नेगेटिभखौबो संहैगोन जों नेगेटिभनिफ्रायखौ बोरै पजिटिभ मोनसे प्रिन्ट दिहुननो हायो जों बेखौ नाजागोन आरो। आथिखालनि लाइमोनफोरा जे आलायारन फिल्मावहाय सोर फाव खालामदोंमोन आरो बेवहाय गुबै हिर' हिर'इन आरो सोर बिथांमोना फाव खालामदोंमोन बे बिथिङाव आथिखालनि लाइमोनफोरा गोबाङानो मिथिया। बे समाव नोंथाङा एसे डाइरेक्टर हिसाबै बिनि मुंफोरखौ बुंनो हागोन ना? माबाया जोंनि बे माबायाव आलायारननि जे सासे मेइन केरेक्टार आरो एक्टर होनना बुङो जायखौ जों मेइन केरेक्टार प्रटागनिस्टआ जाहैबाय माबा अमर नार्जारि ओरै गसाइगाव जोंनि बासुगावनि आरो खोलाहानि ओमफ्राय रहिला ब्रह्म ओरै माबानि ओरै कसुगाव साइडनि बिसोरनो जाबाय मेइन एक्टर एक्ट्रेस जोंहा ओमफ्राय बिनि उनाव जोंना गाहागु गोदोनिफ्रायनो नाटक गाग्रा थिकेन्द्रजित नार्जारि दं ओमफ्राय माबा ओरै सासे दंबायो बे नामखौ बावलाजोब्बाय आं ओमफ्राय आरो बिनि अनगायैबो जोंनि क्रिएटिभ जेनेबा दा आलायारन मानसिफ्रा ओरैबायदि माने आलायारनबाथाय बिराद माबा गान पार्टिकुलारलि गान बे गाननि आलायारन क्रेडिटआ सोर फालाय बेखौ रावबो मोजाङै अनेकानो मिथिया आरो बे आलायारननि गाननि बे आलायारन गाना जेसेबां साक्सेस जादों बिनि क्रिएटिभ क्रेडिटआ जाहैबाय माबा महिनी महन नार्जारि गोदो माने जोंनि रेडिअ आर्टिस्ट माने गोदो माबामोन बिनि प्रफेसना माने हायार सेकेन्डारियाव मास्टार मावोमोन। बे फिल्माव माने सानै स्क्रिप्ट राइटार दं सासेया जाबाय नीलकमल ब्रह्म ओमफ्राय हिरम्ब नार्जारि बिसोर स्क्रिप्ट राइटिङाव बिसोर सानैजों ज' लिरदों ओमफ्राय बे गाननियाव माबायानो मा होनोलाय जोंना महिनी महन नार्जारि। दा आलायारनखौ बिराद मानसिफ्रा मोजां मोनो होमबा बिनि माबायानो क्रेडिटआ फुरा बिनावसो थाङो। खायफा सानो हाब आलायारनखौ आंसो गान खालामनो नङा बे गाननि खेथ्रआव बा फिल्मखौ हयथ' आं टटेलिटि खालामदों आरो जेनेबा एस ए डिरेक्टर हिसाबै दैदेनलांदों खिन्थु आलायारननि जुदि क्रेडिट जुदि गाननि बे सुर जिबायदि पपुलार बिनि क्रेडिटखौ जों माने महिनी ब्रह्मनो होनांगोन जों। रायजो राजाफोरनि गेजेराव जिहुथे आलायारन फिल्मखौ फिन लाबोफिननो हायोब्ला जे आथिखालनि लाइमोनफोरनि जे सावथुन मुलुगाव आगान सुरनाय बेयो निस्सय जाफुंसार जागोन होननानै नोंथाङा सानो नामा? नङा ओरैनो आलायारन गोदो खालामखाबाय बे आलायारनखौ मानि थाखाय खालामदोंमोन आं जेला आं बे कलेजाव फरायोमोन जेला 1986आव जेला शिलंआव फरायोमोन आं होमबा बे समाव सेंग्रामोन जों कलेजाव बे समाव मालाय हारिनि अनेक फिल्म दं बेंगलि एसामिस इंलिस हिन्दी नुयो
बे समाव आंना सेन्टिमेन्ट जादों जोंनाव मानो बर' फिल्म गैया मालायनावल' माबालाय बे सेन्टिमेन्टखौ फुलफिल खालामनो थाखायनो जोंनावबो बर'आवबो फिल्म खालामनांगौ होननानैनो आंना जुजिनानै बे आलायारन फिल्म दिहुननाय जादों आरो बे समावहाय आलायारन सिनेमानि डाइरेक्टर मान होनो गोनां जोंदाव बड'सा जोङो मोगा मोगि रायलायबाय जे बिथाङा फोरमायथिदों जे जों बयबो मिथिगौ आलायारन सिनेमानि जे सावथुननि जे रोमै रोमै देंखो बे देंखोफ्रा दिनैसिमबो जोंनि गोसोआव आरो नोंथांमोननि गोसोआव बयनिबो गोसोआव जाखांफैयो जे बिथाङा बे सावथुनखौ जे फैगौ समावहाय जोंनि बर' ससाइटियाव लाबोफिननो नाजादों। गोजोन्थों।